खुलुमबाय आं दिनै दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारियाव बेहायनो जादों बड'लेण्ड मार्टियार्स मेम'रियेल ट्रफिनि फुटबल टुर्नामेन्ट आरो बे फुटबल टुर्नामेन्टनिनो दिनै फाइनाल मेच आरो बे फाइनाल मेचखौहाय गेलेगोन इउनाइटेड चिरांदुवार एफसि भार्सेस ग्रीन भेलि एफसि गुवाहाटी स' दिनै बे मेचआ जोबोद एक्साइटिं जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिंदुभरा में जागे तब शुभ आय गाथा जन गण मंगल दायक जय। Sampai semua silakan kita santang. Ini lakukan kami UPW ini negara apa kiri, kota Bengai apa kiri, Tungkah Bolo. Ada bidang Tungkah Bolo sebenarnya ada bidang tu silakan kita follow baik. Jadi sekarang saya ada borai Tungkah, boleh follow baik.
जोंनि गेजेराव Congrats, United. आलारिबारि United Srengdor FC देरहानो हाबाय गासैजों स्करा जाबाय United Srengdor FC 1 आरो Green Valley FC गुवाहाटी 0 गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसेयै गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय Congrats बे समाव जोङो सिनायथि होदों बिटिआरनि मानगोनां डक्टर Congrats Srengdor United FC hebat. लोगोफोर जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालाम जाहाथे जों नोंथांमोना बेबायदिनो आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन दिनै भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय